खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सिनाय मोनै उदखारिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुथारनो हुमखि होदों। कांग्रेस एमएलए कमलकिया देवपुरका स्टेटनि साहा बागानाव भिजिलेन्सनि सिग्रोमनाय। रघुनाथपुराव नर्थ ईस्ट एक्सप्रेसनि जाब्रबथायजों थैनाय तिनसुकियानि सानै बिमा फिसाखौ एम्बुलेन्सजों न'सिम लाबोबाय। इजराइल आरो हामासनि गेजेराव दावहा फारनैनिफ्रायबो गासै 4,000निबो बांसिन सुबुं थैबाय, रोजा रोजा जोखोम। बरपेटानि खान्दापारा माइ दुब्लियाव आर्मिनि गंसे हेलिकप्टारा हरखाबै बाब्रबनांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुथारनो थाखाय गुवाहाटी आगियाटुरी ओनसोलाव जायगा आखाइजों लिरनानै पस्टार सिथाबनानै बुथारनो हुमखि होदों सोरबा सिनाय मोनै उदखारिया। जाय समाव गोबाङानो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बेसे रिनिखा भुया शर्मानि बाथ्राखौ सोंखारिबोबाय थादों। बे समावनो सोरबा सिनाय मोनै उदखारिया बुथारनो हुमखि होनायखौ लानानै पुलिसा गोनो गोथोआव गोग्लैदों। कामरुप जिल्लानि आगियाटुरी गणेश मन्दिर ओनसोलाव बेबायदि दाय गोनां खामानिखौ सोर मावनो हाथावगौ बेखौ पुलिसा नायबिजिरनो लादों। ओजोंहाय बे खामानियाव खालिस्ताननि थिउरियाफोरनिबो आखाइ थानो हागौ होननानै पुलिसजों लोगोसे गोबाङानो सन्देह खालामदों। बराक सेरफांनि करीमगंज समस्तिनि कांग्रेस एमएलए कमलकिया देवपुरका स्टेटनि साहा बागानाव गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सनि मोनसे दोलोआ जाख्ल'नायनि सुलु नागिरनानै सिग्रोमहैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबार खालि प्रमद नगर साहा बागाननि मेनेजारनाव गोबां सोंलु सोंनाय जादों। मख'नो गोनांदि 6 दान सिगाङाव सीएम भिजिलेन्सआ प्रमद नगर साहा बागानाव सिग्रोमखांबायमोन। बिहारनि बक्सार जिल्ला रघुनाथपुर रेल स्टेशनाव नर्थ ईस्ट एक्सप्रेसनि जाब्रबथायजों जिउ गोमानांनाय आसाम तिनसुकिया जिल्लानि आइजो उषा भान्डारी 37 बोसोर आरो बिनिनो फिसाजो आकृति भान्डारी 8 बोसोरनिखौ गोथै देहाखौ रेल बिफाना लामाजों एम्बुलेन्सनि जोहै तिनसुकियासिम दैथायहरबाय। एनएफ रेलवेनि PRO दीपक देखाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों बे खौरांखौ। इजराइलनि सायाव गाग्लोबग्रोनानै आथिखालाव फिलिस्तिननि गाजा पाट्टिया थेर बेथेर जानो गोनां जादों। हामास थिउरियाखौ फोजोबस्रांनो इजराइल आर्मिया थाद'नाय गैयै गाजा पाट्टियाव फाइटार जेटजों बम गावदों आरो आथिखालाव गाजा पाट्टियाव गोबां न' बां जोबस्रांनो हमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दासिमाव इजराइलनि गासै 1,200निबो बांसिन सुबुङा थैनांबाय हामास थिउरियानि गाग्लोबनायाव। ओजोंहाय इजराइल आर्मिनि बम गावनायाव गाजा पाट्टियाव थानाय हामास थिउरियाफ्रा दासिमाव 2,000सो थैबाय आरो गुबुन 800निबो बांसिन फिलिस्तिन एबा सरासनस्रा सुबुंनि जिउ खहा जानांबाय। इजराइलनि गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतान्याहुआ इजराइल आर्मिखौ बिथोन होदों दि जाहाथे फिलिस्तिननि गाजा पाट्टिया मुलुगनि सावगारिनिफ्रायनो गोमोरलाङो। मानो होनोब्ला बे गाजा पाट्टियावनो हामास थिउरियाफ्रा थायो आरो बिसोरनि गाहाय आड्डा एबा मक' होनजायो। आथिखालाव 3 लाखनिबो बांसिन सुबुङा गाजा पाट्टिखौ नागारनानै गुबुन जायगायाव थाहैनो हमबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। मानो होनोब्ला गाजा पाट्टियाव दै जगायनाय, आदार जगायनाय, मोब्लिब जगायनाय आरो बायदि बिथिङाव गासैबो बन्द जाजोब्बाय। खोमसि एबा नोरोखपुरिनि महर लानो हमदों गाजा पाट्टिया। इजराइलनि बेरेखायै लेबानन आरो सिरियायाबो दावहा नांनो साखाफारा जानायनि खौरांखौ मोननाय जादों। ओजोंहाय भारतआ अपारेशन अजयनि जोहै इजराइलाव थानाय भारतीयफोरखौ लाबोनो जागायबाय आरो इन्डियान एयारलाइन्सखौ इजराइलनि बेन गुरियन बिरखं गाथोनाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। इन्डियान आर्मिखौ रोगानाय इन्डियान एयार फर्सनि गंसे हेलिकप्टारा इन्जिननि जेंनाखौ लानानै हरखाबै माइ दुब्लियाव बाख्लायनांदों। बरपेटा जिल्लानि जनिया ओनसोल कान्दापारा गामियाव माइ दुब्लियावनो हरखाबै बाख्लायनांदों हेलिकप्टारा। पाइलटनि रोंगौथि आरो साननो हानाया बेसेबांबा गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनहोनो हादों। अदेबानि दसे उनाव गुबुन गंसे हेलिकप्टारजों फैनानै मेकानिकेल इन्जिनियारा गाज्रि जानाय हेलिकप्टारखौ फाहामनानै उननि समाव बिरहोफिनो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।